इउपिपिएल सरकारा मोजां नङा एकदम बहुत लेथ्रा गोसो लेथ्रा हांगार गोसो इसोरनि गोसोआ मैल जब कार्डनि खामानि मावनो मोनैनि अजद नोंसोरो इयाव मावनो लुगैथारनाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया रायजो राजानो खोथा होनायखौ बावगारबाय नामा? थांनाय 2020 मायथाइनि 2 अक्ट'बर एबा महात्मा गान्धीनि जोनोम सानाव जब कार्ड थानाय गोरिब नखरनो बोसोराव 100 साननि खामानि मोननांगौ होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाया सारा बिटिसिआवनो फोस्रिखावदोंमोन। আমার বিভিন্ন পিছপরা অঞ্চলত বসবাস কৰা লোকসকলৰ কাৰণে এখন জব কাৰ্ডৰ নামত 100 দিন কাম কৰিও পালে বছৰেকৰ মূৰত 18,000 বা 20,000 টকা জমা হয়। এই টকাখিনি ওলাই তেওঁলোকে দুখীয়া ৰাইজে নিজৰ ঘৰ পৰিয়াল চম্ভালিবলৈ ঘৰ পৰিয়াল চলাবলৈ সুবিধাজনক হয় আৰু বা তেওঁলোকৰ ল'ৰা ছোৱালী স্কুল কলেজত এডমিশ্যন দিবলৈও সুবিধাজনক হয়। কিন্তু আজি এই টকা তেওঁলোকে 500 বা 1000 টকা আমাৰ জব কাৰ্ড হোল্ডাৰক বা হিতাধিকাৰী প্ৰদান কৰিছে। বছৰে 100 দিনৰ যে মঞ্জুৰি পাৱা বা যিখিনি কাম পাৱা এইটো আজি ৰাইজে পাবলৈ সক্ষম নহ'ল আৰু যিখিনি কাম পাইছে যিখিনি কাম কৰাইছে ইয়াৰো মানে কাম কৰাৰ যিখিনি মানে বেতন বা দৰমহা পাব লাগিছিল সেইখিনি আজিলৈকে আমাৰ কৰ্মচাৰী বা কৰ্মকৰ্তাসকলে আজি বেতন পাবলৈ সক্ষম নহ'ল। बिटिसिनि 24 नं मसलपुर बियाबनि आमबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय 2 नं कादलिगाव गामिनि माखासे जब कार्ड गोनां आइजोफोरा एमजिएन रेगानि जोहै फैनाय खामानियाव बिसिडिसिनि मेम्बार बिरद बसुमतारिया खामानि मावनो होआखै होनना अजद दैखांदों। मख'जाथावदि भारत सरकारनि मावबिथांखि एमजिएन रेगानि जोहै नखरफ्रामबो गोरिब आरो खामानि मोनै सुबुंफोरा हारि राव धोरोम राजखान्थि जेखौबो बासियालासे जब कार्डनि जोहै बयबो खामानि मावनो खाबु मोनथारनांगौ होननानै फोसावनायनि उनावबो बेबादि खामानि मावनो मोनैखौ दुखु मोननाय फोरमायदों 2 नं कादलिगाव गामिनि जब कार्ड थानाय आइजोफोरा। बेजों लोगोसे जब कार्ड थानाय बिथांमोना खावलायदों दि बयखौबो खामानि मावनायनि सुबिदाखौ खालामनानै होनो थाखाय। खामानि माबाखौ होनदो आरो नोंसोर मावनो मोना मावनो मोनबाबो फैसा दिहुन होनांगोन 1000 मावथारनो गोसोबा 1000 फैसा लाबो बिदि होनदो ओमफ्राय मालाय नोंसोरो इयाव मावनो लुगैथारनाङा बिदि होनदो बिरद इ माबानि इउपिपिएलनि मेम्बार जोंखौ मानो गोरिब होननानै मानोथो इसोरो मानो इदिबा साननानै जोंखौ मावनो होआसै बेखौ मिथिला आरो मानो थाखाय जोंखौ आंथ' सानसे बिराद मावनो लुगैदोंमोन लुगैनाया नाथाय होखारहरजानो थाखाय जों दुखु मोनदों मावनो मोना होननानै हाजिरा मावनानै जायो हदायनो थारमाने आं सानसेबो थानो लुगैखाया न'आवनो ओरैनो थानो लुगैया आं हदाय हाजिरा सोरांबानो अबाव हाजिरा मोनगोन अबाव मा मोनगोन खामानि मावनो बेखौ सानबाय थायो आरो आं गथ' खानायनि थाखाय न'आव एख'आनो गैखाया नालाय सासेया 6आव गोदोरा ओमफ्राय सासेया माबायाव 2आव मोनबाय माबायाव फरायो एलपिआव इउपिपिएल सरकारा मोजां नङा एकदम बहुत लेथ्रा गोसो लेथ्रा हांगार गोसो इसोरनि गोसोआ मैला दुनियानो लेथ्रा मैला मोदोम गंसे जिनिर दंजोबो बिसोरनियाव बिख्लो बिखा। जोंनि गामिनि मुङा 2 नं कादलिगाव सानजा सान्तिपुर बेबायदि जुदि जों एसे गोरिब न'खरनि मानसिया मावनो जों सुबिदा मोनाब्ला माबायदि मानसिफ्रा सुबिदा मोननांगौ बे सरकारनि एसे फैसाखौबो जुदि खाबु होआबा खामानिखौ जोंखौ जब कार्डआव जोंखौ सुबिदा होनांगौ सरकारनि जों जि सुबिदा फैयो जों बेखौ जों मावनो लुबैयो बा जोंहाथ' दा न'खरा सोलिया नालाय खामला हाजिरा मावाबा बेखायनो जों एसे एला सहाय जाथों होननानै जों मावनो लुबैयो आरो जिहेतु गोरिब न'खरफोरा खामानि मावनानै ओंखारलाङो बिथांमोनखौ खामानि मावनो थाखाय सुबिदा नांगौ आं बेखौनो चेयारमेन बा मेम्बार आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायो तो बे जोंनिया आमबारि पिसिडिसि जोंनिया मेम्बारा गामिनिनो बिरद बसुमतारी होननानै मिथियो बिथांखौ जोंनि नुनायाव इउपिपिएलनि सरकारनि खामानि मावनायखौ जोङोथ' डेभेलपमेन्टनि खेथ्रआव बुङोबा जोङो माने 30% माने प्रग्रेस जानायखौ जोङो नुहुराखै आरो बेखौथ' नोंथांमोना जाय रायजो राजानाव सोंबाबो निश्चय मिथिगोन आरो नैबे साधारन जब कार्डफोर बायदि खामानिखौनो दिनै
माने रायजो राजाखौ बन्सित खालामना दोनदों बे जाथायाथ' अकल नै जोंनि गामि बा जोंनि PCDC नि आन्दारावल' नङा जोंनि मिथिनायाव BTC नि गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव माने खायसे खायसे प्राइमारिनि आन्दारफोराव बेबायदि माने सोरनिबा दलनि मानसि सोरनिबा सापर्टार होनना बेबायदि बुहुत बन्सित खालामदों आरो जों बेखौबो दिनै नोंथांमोननि दारैनो जेन गासैबो BTC नि बाखिन्दाफोरा जेन डेभेलपमेन्टनि खेथ्रआव नोजोर होयो आरो जेन बेबायदि जोंनि BTC नि रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरखौ बेबायदि खामानि मावनानै सोलिनो हानाय सुबिदानिफ्राय बन्सित खालामनायखौ जोङो UPPL सरकारखौ जोङो निन्दा खालामो आरो बिथांमोननि जिथु मावनाय दांनाय दा बेखौथ' जोङो थोंजोङैनो नुखादों जे बिथांमोना मोनसे माने गोदान खालि बस्ता बायदिसो बिथांमोननि दा जिथु सरकार माने गोदान खालि बस्ता बायदिसो बिथांमोना माने सोनायखौल' मिथिगो माने 5 बोसोरा बिथांमोना बस्ता बुङाबोनि सोबाय थागोन बेबायदि स्टाइलावसो खामानि मावगासिनो दङ मानोना दिनै बिथांमोना गोदोर खामानियावथ' बाद दिनै गोरिब गुन्द्राया जि थाइसे थाइनै मोननायनि लामा जिथु एकदम गाहाय लेभेलाव जाय रायजो राजाफ्रा मोनो बेनो जाबाय एनरेगा दा बे एनरेगानि खामानिफोरावनो बेबायदि माने होबथा होबथि खालामनायखौ जोङो नुबोगासिनो दङ बेनिखायनो जोंनि मथै जिथु UPPL सरकारनि सिन्ताधारा बा मावनायनि माने आइडिया बेखौ जोङो एकदमबारे मोजां नुहुराखै आरो बेनिखायनो जोङो बार बुंदों UPPL सरकारखौ माने रायजो राजाखौ बेबायदिबा बिथांमोना 5 बोसोरसिम माने खुनु साक्सेस फिथाइ मोननाय नङा आरो